आयु खोमा खिफ्रा नायदो सेरबा गाहाम थाखाय खोमा बेरा सानसेफोर जोंनिनो गामिनि प्लेग्राउन्ड फुटबल गेलेयो जों बेयावनो दा गेलेगोन आदाराव मेच उनाव हाबनो नागिरदों वेलकाम टू माय जीसीबी नै जोङो दा हैप्पी रंजाली बैसागु गाइस वेलकाम टू माय बैक केमेरा गोदान बोसोरनि बयखौबो बरायहरबाय subscribe to our channel Hi guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन नैबे भिडिअआ थांनाय बैसागुनिनोमोन लोगोफोर YouTube चेनेल गैयैनि जाउनाव भिडिअखौ हगारनाय जायाखैमोन दा आंहाबो गोदान YouTube चेनेल खुलिनायलाय गोजाम भिडिअब्लाबो नोंथांमोनजों शेयार खालामनो भिडिअखौ हगारनाय जाबाय लोगोफोर अन्नानै बयबो भिडिअखौ जोबजासिम नाय सापर्ट खालाम आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर चेनेलखौ नैबे भिडिअआव आंनि लोगोआसो केमेराखौ हमनानै गाव बांसिन एकदम माने मिनि भिडिअ बानायदों आरो जोबजासिम नाय लोगोफोर जोबोर इन्ट्रेस्ट जागोन नोंथांमोना नायनानै मिनियालासिनो थानाङा आरो मिनिफ्लांथारगोन नोंथांमोना नायोब्ला जोबजासिम हेलौ लोगोफोर बैसागु बोथोराव नोंथांमोनखौ गोसो गोथारै गासिखौबो बरायहरनाय थाबाय जोङो दायो नै साइकेलजों लोगोफोरजों लेंहरगासिनो लोगोफोरजों नुजाथियैनि गासिबो दा जमा लाइमोनस्रि बेरायगोन नै जोंहा बिथां दङ बसुमतारी बिथाङा बैसागुआव गासैबो लों जा मालायफ्रा बावखुंग्रि हाजो गाखोहैदों दा जों साइकेलजों बेरायदों आरो गाइस नैयाव माखासे लन्डाफोर दङ नै जोंहा लोगोफोर माखासे दङ बिथांमोनखौ नोंथांमोना नायनो हागोन बिथांमोना नै दा जोबोद खुसि लोगोफोरखौ जों लोगो मोनफैबाय साइकेलजों बिराद गोजाननिफ्राय फैनानै बिथाङा नै हेलौ गाइस गुड इभिनिं जोङो दायो जोंनि सान्थिपुर गामिनि लाइमोनस्रिया दायो बेरायदों बैसागु बोथोरनि माने न' बेरायदों दा नै बयबो दं ओरै उनथिंबो लोगोफोर दङ आरो सिगाङावबो थांगासिनो दं नोंथांमोना नायनो हागोन नै ओरै लोगोफोर थाबायगासिनो जोंना दा गासैबो खस्थ' खालामदों ज'यै जों गाजा गोमजायै खुंलाङो बोसोरफ्रोमबो दा जों ओंखारबाय ओरै जोंहा दं एक्टर बिथां रंसाय अफिसियेल बिथांखौबो चेक खालामहैदां इउटुबाव थांना लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन बिदि आरोना जोंनाव बाथौ धोरोमनि बे बैसागु गोथार बैसागु फोरबोखौ लोब्बा लाखिनानै जोङो दा सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' गासैबो रंजायो मोसायो नालाय दा जोंबो ओंखारलांगासिनो जों दा नै जोंहा देब' मोसाहारि बिथाङा दाहोना खिन्थु लाफादों बिथांखौ जोङो बैसागुआवथ' दाहोना जा रुवाथि जा बासिजायाना ओंखायनो जोङो सासे जोंहा इण्डियान आर्मि बिथाङा दा सुटियाव बैसागु लादों नोंथांमोना भिडिअखौ इन्जय खालाम जोंहा दं बिन'द बर' बिथाङा बिराद गिदिर दखानि बिजनेसमेन दै ओरैबायदि दा सान्दुं गोसाबाबो लोंथिङो जाथिंदों आरोना आरो माइब्राखौ नोंथांमोना माबायोबा मिथिखायो माइब्राफोरखौ एसे एनै लायोबा गोसो गुदुं जायो लोगोसे जों रंजानाय बाजानो लुबैयो बैसागु बोथोर फैनाय लोगो लोगोफोरा माखासे थाबोजोब्बाय फैगासिनो दं बिथाङा मिस्ट्रिबो ओरै थिखा बै फायखानाखौ नुदोंना बेनो लुदोंमोन देब' मोसाहारियानो बिथाङा बयलार दखाननिमोन दायो दिनै बैसागु दिनखाय दानाखै नै बेनि दखाना बेना नै बयलार दानग्रा नंखाय दा बांसिन नायलाय आयु खोमा खिफ्रा नायदो सेरबा गाहाम थाखाय खोमा बेरा
सानसेफोर जोंनिनो गामिनि प्लेग्राउन्ड फुटबल गेलेयो जों बेयावनो दा गेलेगोन ओरै दं जा खेर मावजा बिथां नै आइखौ जुम खालामो अके बेयाव मोसारि खुलुमबाय गोदान बैसागु बोथोरनि चीटिंग करता है तू नै जोङो दा थांगासिनो जोङो रमेशनाव पार्टि जानो सोलोंग्रा ओरैनो जेबो नङा वेलकाम टु माय जीसीबी वाह क्या सीन है ओइथिं राहुल फैदों लोगोफोर जों दा माइब्रा बिदै लोंनो थांगासिनो दं बैसागु बोथोरनि नै ओरैजाय जोंहा बिथां देव मुसाहारि दङ ओरै अनार जोंहा बड' भाइराल डेम' ओइथिं दं एक्टर दं ओरैजाय ओमफ्राय ओरै सुबास नै जोंहा राहुलखौ लोगो मोनदों दायो जों आदा रमेशखौ नुहरदों गामि खाथिनिनो मावरियाफोर गामियाव जों थांगासिनो दङ जोङो लोगोफोर बैसागुनि एसे बेरायनो थांगासिनो जोङो आदा रमेश उनाव हाबनो नागिरदों खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया बिथाङा कक्लें मालिक जेसिबि मालिक जेसिबि कक्लें मालिकनाव थांनो नागिरदों जोङो दा नोंथांमोना नुनो हागोन नै दा बिथांनाव कक्लेंबो दङ मोनजागोन मोनलोंगोन नै नायखौ लुबैनानै फैदों कक्लें दङ नै मालिक मालिकआ नुबाय मालिकआबो नै नुगासिनो नोंथांमोना नुनो मोनगोन दसे समनि उनाव जाहैबाय ओरै दङ दा हाबैबाय जों गिग्रायखौ नुग्रोखायो आरो जेरावबो जानाय लोंनायाव नैबे बिथाङानो मालिकआ कक्लेंनि मालिकआ बिथाङानो मासि गोसोम जाजोबखो